আৰু আমি সিধা সিধিকে এনডিএক সাপোর্ট করিছো আমি সিধা সিধিকে এনডিএক সাপোर्ट করেছি नोंथांमोना खोनानो मोनदों सिगाङाव भिडिअ इन्ट्र'आव दिपेन बर' बिथाङा मा बुंदों एबा मा फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना फ्रायानो साननो हागौ दिपेन बर'आ सासे एबसुनि प्रेसिडेन्ट बे नङा जे आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों दिपेन बर'आ सासे एबसुनि प्रेसिडेन्ट नंलिया बियो बिथाङा पलिटिकेलनि मानसि जाबाय आरो एनडिए हान्जानिसो मानसि जाबाय होननानै खुद गावनो रोखा फोरमान होनानै लानाय बायदि जाबाय मानोना बियो जुदि एबसुनि मानसिब्ला दिनै अल बर' स्टुडेन्ट इउनियन अर्थात बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरिया बेफोरबायदि बबेबा मोनसे पलिटिकेलाव बा बबेबा मोनसे सावगारियाव सोरनोबा डाइरेक्टलि भट हो होननानै माब्लाबाबो बुंनाय नङामोन आरो बुंनो हानाय नङामोन बेखौ आङो नुहुरदों नोंथांमोना दा मा सानदों आं बेखौ जेबो मिथिया नाथाय आङो नुनायाव बा मिथिनायाव आंनि हमदांनायाव निश्चय दिपेन बर' बिथाङा एबसुनि जानानै बा एबसुनि आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावनो आरो गोसो गैलिया दिनै बेखायनो बिथाङा एनडिएनि जानानैसो गोबां रायजो राजाखौ भट होनो एबा भटनि थाखाय हांख्रायदों एबा खावलायदों दा बिनि गेजेराव बे बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगां आं नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोननि बर' समाजनिनो आंबो सासे सुबुं हिसाबै गेना गोरोन्थि जालांब्ला निमाहा मोनगोन होननानै आङो आसा फारिहरनाय थाबाय दिनै जोङो थारैनो साननो गोनां बाथ्राया बेनोमार आरो गोबां मानसिया गोबां दिपेन बर' सारनि भिडिअफ्राव कमेन्ट हरगासिनो दङ नोंथांमोना नुदोंना नुवाखै दिनै बर' फरायसा आफाद जानानै बिथाङा वान साइड जानानै बा बबेबा मोनसे पलिटिकेलजों थानानै खामानि मावगासिनो दङ एबा मावबाय थादों होननानै जों बुंनो हायो बे रोखा जे दिपेन बर' बिथाङा जिथु एबसुनि आफादगिरिमोनब्ला बा दिपेन बर' बिथाङा एबसुआव थानानै जिथु गोजोनै बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ बर' समाजखौ बर'नि कालचारफोरखौ बिथाङा जौगाहोनो गोसो दङमोनब्ला बा बर' फरायसा आफाद महरैनो बिथाङा जिथु खामानि मावलांबाय थानो साननाय दंमोनब्ला दिनै बिथाङा मालाबाबो एनडिएनो भट हो आरो सोरनोबा बिजेपिनो भट हो होननानै मालाबा बुंनाय नङामोन बुंनो हागौमोन जे खेंस्लायै बर'फोरनि गेजेराव मोननै भट दङ आं सिगांनिफ्रायनो बुंबाय बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैनि गेजेरावनो बिथांमोना सोरबा सासेनो होनो थिननो हायोमोन होननानै आं नुहुरगासिनो दङ एबा मोनदांगासिनो दङ दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' पलिटिकेलखौ गारनानै बिथाङा एनडिए नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स पार्टिनो बिथाङा भट होनो थाखाय गोबां रायजो राजाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायगासिनो दङ अब्ला जोङो थोंजोङै माखौथो सानबाय थाबावनो जोङो बुजिनो आरो मा बाखि दंबावो बिथाङा जुदि पलिटिकेलाव गैयाब्ला बिथाङा जिथु फरायसा आफादनि जानानै जिथु खामानि मावबाय थानो साननाय दंमोनब्ला बर' फरायसा आफादखौ अननाय दंमोनब्ला बर' हारिखौ साननाय दंमोनब्ला बिथाङा दिनै एनडिए पार्टिनो भट होनो थिननाय नङामोन आरो बिथाङा पलिटिकेलनि जानानै मालाबाबो रायजो राजाफोर बेफोरबायदि खावलायनाय नङामोन खावलायनांगौआ दंखायो बिथांमोननि गेजेराव गोबां गावसोरनो लिडारफ्रानो मालाय गाव गावनो भटखौ बिनानै लागौमोन जे आंनि सावगारिया ओरैबायदि आंनि सिम्बला ओरैबायदि आंनियाव भट होनानै आंखौ जयजुक्त खालामहर बा देरहाहोहर होननानै गाव गावनो बिनानै लागौमोन दिनैनि दिनाव नाथाय बिथांमोनखौ जोङो खावलायनायखौ नुवाखै दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङासो बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दा नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों नोंथांमोना सिगांनिफ्रायनो किसुमाना बुंदों किसुमाना माने गाज्रि मोनो बुङोब्ला माने दुखु मोनो दिनै जाय हक जोङो नुनो मोनगासिनो दं खोनानो मोनगासिनो दङ जोङो नुनायखायसो एबा खोनानायखायसो जोंबो बुंनो गोनां जादों जोंहा बेयाव जेबो साननांगौ गैया दिपेन बर' बिथाङा अनलि वान दायो एबसुनि खामानि मावनो गोसो गैला आं बेखौ नुहुरबाय आरो बिथाङा जुदि एबसुनि खामानि मावनो गोसो दङब्ला दिनै बिथाङा गासै बर' फरायसा आफादखौ लानानै बेफोरबायदि फिदिंबाय थानाय नङामोन आरो मा होननानै बुङो बेखौ पलिटिकेलनि जानानै बिथाङा मालाबाबो भट होनो खावलायनाय नङामोन दिनै बिथाङा खावलायथावमोन जे नोंथांमोनहा नोंथांमोननि एरियायाव बा समाज जौगाथाय लाबोनो हागोन बायदि जाय बिथाङा केन्डिडेट महरै गसंदों बै बिथांखौ सायख'नानै नोंथांमोना भटखौ हो होननानै बिथाङा खावलायगौमोन नाथाय दिनै जों बिदि खावलायनायखौ नुनो मोनाखै जे बिथाङा थोंजोंलि एनडिए पार्टिनि जानानैसो एनडिएखौ सापर्ट खालामनानै बिथाङा डाइरेक्टलि भट बिदों एबा रायजो राजाखौ खावलायदों नोंथांमोना मा बुजियो मा सानो दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो आंहा साननांगौ आरो जेबो बाखि गैलिया आं दिनै बेखौनो बुंबाय जे रोखायै बुंबाय दिपेन बर' बिथाङा जोंहा मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट बर' हारिनि बर' फरायसा आफादनि सिंस्रि आफाद होनना बुङोब्ला एबसु दिनै एबसुखौ जोंहा सोरखारिनो जेबो गोहो गैया एबसुआ जोंनि थाखाय
गोनांथि एबसुखौ जोंनो नांगौ बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ गोबाङैनो हमथानानै लाखिगासिनो दङ एबा जोंनि बर' फरायसा आफादानो जोंनि बर' हारिखौ जौगाथाय होगासिनो दङ बेखायनो जोङो बर' फरायसाफोरखौ मोजां मोनो नाथाय दिनै जोङो बेक्तिगथा दिपेन बर' बिथांखौ जों मोजां मोनाखै दिपेन बर' बिथाङा मानो थाखाय बेफोरबायदि वान साइड जानानै बा पलिटिकेलि जानानै खामानि मावनांगौ भट बिनांगौ नोंथांमोना गासिबो साननानै मोनो दिनै जिथु दिपेन बर'आ बेफोरबायदि बुंनायाव जाय बिथांमोना दिपेन बर'जों सिथाबनानै दंफायो बा दिपेन बर' बिथांजों सापर्ट होयो एबसुनि मानसिया बे बिथांमोनखौबो आं डाइरेक्ट खावलायनो सानो बिथांमोनाबो एबसुनि मानसि नङा बिथांमोना ओरैनो साइडआवसो नामावल'सो एबसुनि मानसि बेखायनो बिथांमोना दिनै बेफोरबायदिनो माने पलिटिकेलि जानानै भट बिदों जुदि एबसुनि मानसिमोनब्ला जाय मानसिफ्रा एबसुनि मोजां बिबान गोनां एबसुनि बर' फरायसा आफादखौ मान होनो गोरों बर' समाजखौ मान होनो गोरों बै बिथांमोना दिनैसिमबो उमुक सुमुक पार्टिनो भट हो होननानै रावबो खावलायाखै नाथाय दिनै जोङो नुनो मोनगासिनो दङ दिपेन बर' सारासो बा दिपेन बर' बिथाङासो डाइरेक्ट एनडिए पार्टिनि जानानै भट बिगासिनो दङ एबा भटखौ होनो थिनगासिनो दङ खावलायगासिनो दङ दा आङो बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया आंनि साननाया बेनोमोन रायजोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो दिपेन बर' बिथाङा थारैनो एबसुनि जानानै खामानि मावगासिनो दं ना बले पलिटिकेलनि जानानै खामानि मावगासिनो दं ना बले दिपेन बर'आ दासिमबो एबसुआवनो दं ना बले दिपेन बर'आ दासिमबो एबसुआव दंना गैला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो दा नोंथांमोना सिगाङाव भिडिअ एन्ट्रि होनायनि दिपेन बर' बिथाङा मा बुंखो मा फोरमायखो खौरां बिथिंनि गेजेरजों आरो बबे हान्जायाव भट होनो थाखाय खावलायखो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो बर' জাতীয় পিতা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ মৃত্যু জয়ন্তী আছে আৰু এই মৃত্যু জয়ন্তী তিথিত দত্তমাস্থিত আমাৰ টুলুংগাপুৰী এই সমাধিস্থলীত আমাৰ ৰাতিপুৱা পতাকা উত্তোলন কাৰ্যসূচী হ'ব ইয়াৰ পিছত বডোফাৰ সমাধি এই স্থলীত আমি সকলোৱে শ্ৰদ্ধাঞ্জলি পুষ্পাঞ্জলি আমি অৰ্পণ কৰিম আৰু তেখেতৰ যি স্বৰ্গীয় আত্মা সেই আত্মাৰ শান্তিৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা জনাম আৰু ইয়াত আৰু বিশেষ এটা অনুষ্ঠান হ'ব এটা সৰ্বধৰ্ম প্ৰাৰ্থনা কাৰ্যসূচী বিভিন্ন আমাৰ ধৰ্মীয় অনুষ্ঠানে এইটো আয়োজন কৰিব আৰু এই কাৰ্যসূচীত অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া তেওঁ খন্তেক ইয়াত উপস্থিত হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে সকলো ৰাইজক আৰু উপেন ব্ৰহ্মৰ যি সপোন আছিল যে বড়ো জাতিক বিশ্ব দৰবাৰ প্ৰতিষ্ঠা কৰা আৰু এখন শান্তিৰ আৰু সুন্দৰ এই অসমৰ বুকুত বড়োসকলক আগুৱাই নিয়া সেইটো যাতে আমি আৰু এখোজ আগুৱাই গৈ পেলাই যাতে বিটিআৰখন এটা শান্তি আৰু উন্নয়নৰ এটা বিটিআৰ আমি গঠন কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি অহাকাইলৈ সেই যি মৃত্যু জয়ন্তী সেই মৃত্যু জয়ন্তীক আমি সফলভাৱে আমি ৰূপায়ণ কৰিবৰ কাৰণে সকলো প্ৰস্তুতি আগবঢ়াইছোঁ আৰু ইয়াত ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু ৰাইজৰ সংখ্যা প্ৰায় 5,000 ৰাইজ ইয়াত আৰু ছাত্ৰ ছাত্ৰী অংশগ্ৰহণ কৰিব আৰু আমি চিধাচিধিকৈ এনডিএক ছাপোৰ্ট কৰিছোঁ দিল্লীত যাই পেলাই জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া বিটিআৰবাসীৰ উন্নয়ন কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ উন্নয়ন যাতে তেওঁ কাম কৰে আৰু দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াও একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কথা জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ লগত থাকি পেলাই যাতে একেলগে কাম কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া বা এনডিএ প্ৰাৰ্থীক দৰং ওদালগুৰিত আমি সমৰ্থন কৰিছোঁ জয়ন্ত বসুমতাৰীক আমি চিধাচিধিকৈ ইয়াত পূৰ্ণ সমৰ্থন আগবঢ়াইছোঁ আন দল সংগঠনৰো আমি সহায় বিচাৰিছোঁ আৰু ইয়াত কোনো ৰাজনৈতিক উদ্দেশ্য নাই জাতিৰ উদ্দেশ্য বিটিআৰবাসীৰ স্বাৰ্থৰ উদ্দেশ্য আছে আৰু লগতে একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ উদ্দেশ্য তো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া মানে ইনডাইৰেক্টলি দৰং ওদালগুৰিত এনডিএক ছাপোৰ্ট কৰিছে সেই কথাটো জলজট পটপট ওলাই পৰিছে তেখেতে যিয়ে মন্তব্য নিদিয়ক কিয় আৰু কোকৰাঝাৰত তেওঁ নিজাকৈ খেলিছে আৰু এই খেলত আমি দেখিবলৈ পাইছোঁ এতিয়া তেওঁ 4 নম্বৰতহে যিহেতু আছে আৰু প্ৰথমটো এনডিএ আছে দ্বিতীয় কংগ্ৰেছটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আন আছে তো ইয়াৰ কাৰণে আমি কৈছোঁ যে আমি ৰাজনীতিক দল নহয় আমি অৰাজনৈতিক ছাত্ৰ জাতীয় সংগঠন আৰু কিয় আমি মুকলিকৈ আহ্বান কৰিব লগা হ'ল মুকলিকৈ আমি আগুৱাই আহিব লগা হ'ল সেইটো জাতিৰ স্বাৰ্থ বিটিআৰৰ স্বাৰ্থ আৰু ইয়াত প্ৰায় 3-4টা যি এজেণ্ডা আৰু ইছ্যু আছে ইয়াত কোনো ৰাজনৈতিক এজেণ্ডা আৰু ইছ্যু নাই উন্নয়নৰ কথা চৰকাৰ আৰু দলীয়ভাৱে এইটো তেওঁলোকে প্ৰকাশ কৰিব এইটো তেওঁলোকৰ কথা আমাৰ কথাটো হ'ল যে ছাষ্টেইনেবল পিচ পাৰ্মানেণ্ট পিচ 100% বিটিআৰৰ চুক্তি ৰূপায়ণ আৰু আমাৰ যি খাতামপুৰীয়া যি পৰিৱেশ বড়ো অনাবড়ো বা হত্যা হিংসা বা ইয়াত সংঘৰ্ষ সংঘাত গুলী বাৰুদৰ যি কথা ইয়াত 10 বছৰত এটা ৰাজনৈতিক পৰিৱেশ
হীৰাচৰণীয়া নৱচৰণীয়াই যি এটা সৃষ্টি কৰিছিল এইটো নাইকিয়া কৰি পেলাই সোণালী এটা সময় এতিয়া আহিছে, সোণালী এটা সুযোগ আহিছে আৰু এইটো নাইকিয়া কৰি একেলগে আমি বসবাস কৰিব লাগে আৰু ভাতৃত্ববোধেৰে অসমৰ বুকত বিটিআৰখন সুন্দৰ এটা বিটিআৰ হিচাপে আগুৱাই নিব লাগে। আৰু ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেই নিৰ্বাচনটো তেখেতৰ কাৰণে খুব গুৰুত্বপূৰ্ণ নহয়, আমিও জানো, তেখেতেও জানে, কিন্তু তেওঁ দল আৰু চিম্বল বচাবৰ কাৰণে খেলিছে। मा जादोंमोन दिनै बेयाव মিটিং BPF नि मिटिं माथो इउपिपिएलफोरा बुङोमोन BPF आव मानसि गैला होननानै इसोरनिया बे सब बाथ्रालै दिनै हाजार हाजार मानसि BPF-नि हाजार मानसि सानख'नो हायै मानसि जादों दिनै बेयाव सोर फैदोंमोन जोंनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारी सारा फैदोंमोन दिनै ओमफ्राय मिटिङा मोजाङैनो जालांबाय एकदम सुन्दर मोजां हाजार मानसिनि सापर्ट दङ BPF देरहानाया सियर 100% सियर BPF देरहामारगोन ना 100% सियर इउपिपिएल थुंगिबाय गैला थांबाय इउपिपिएल थांबाय इउपिपिएल 0 जासिगोन होनबा 0 जोंनिया उदालगुरियावबो देरहाबाय क'क्राझारावबो देरहाबाय 100% सियर देरहाथारबाय 100% BPF 100% ना 100% BPF আহিবই এবাৰ একদম গ্যারান্টি যাবে